एक्टिं खालामनायखौ बावमारदोंमोन आङो दा गोसोआव फैफिनबाय आंनिनो बिसि जादोंमोन आं भेन्सार स्कुलनि मास्टारमोन बै एक्टिंआव ओमफ्राय आंनि हिन्जाव ओरैबायदि दुखुथिया आंनि जिबना बै समाव ओमफ्राय फिसाजो सासे दंमोन खोमा औ फिसाजो सासे दङ गोबाव जाबायमोन सावथुना गोबाव जाबाय दा बेनिखायनो मेन्देला बिथाङाव बावबाय जानो हागौ नाथाय आं सम सम गोसोखांफिनो सावगारिफोरखौ होफिनबाय थायो नालाय आंहा गोसोआव थायो नोंथांमोना गोसोआव दं खोमा आं बर'आवबो आङो मुलि जानानै थैनाय बिमा महर लादोंमोन माबानि थाख्लायनि हिन्जाव आं बर'आव दा बे महरा बेलेग बेलेग जायो आंनि मोगथांनि महराथ' नानि खाब्रियाव नाथाय जेब्ला सिनेमायाव ओंखारोब्ला मेकआपजोंनो आंखौ गुफुर खालामो नालाय बेखायनो खायफाफ्रा आंखौ सिनायनो हाया जियानो जा लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों दा गोथां गोब्राब मा एक्टिं फैनो जायखिजाया मानसिफ्रा नायग्राफ्रा फोथायो फावगिरिफोरा मोनसे जोनोमनिफ्राय फैफानाय मोनसे आखु थायो आरो बेखौ जेरावखि जि जाया बेखौ खिन्थिनो हायो मेन्देला न'आव दंना गैयाब्रा फिसाजों लोमजादों माथो नोंस्रालाय अबाव फिसाजो लोमजानाय नुखो नोंहालाय फाग्ला माबा माबि भिडिअ लुबैनानैनो जोंनि न'आव फैयो बियो आरो लोमनाया बे जौ सिनासो बियो जौ बेखौनो बियो हिन्जावा सोर सासेयाब्रा हिन्जावा नोंना दं माथो हौवानिख्रुइ बांसिन हिन्जावासो लेप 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 दंसिब्रा हाजायालाय बे न'खरा थैबा थैग्लिबा फिसा न'खौथ' रायसिनना दोनबाय आङो थैगोनबा दा मोनायावनो सयतान गावनि खिनिया बारग'लाङो बेफोरबायदि मानसिखौ दा लायदागोथा सयथिबो आं सिगाङावनो बुजिखादोंमोन मानसिया थिग नङा होननानै अजा जानानैसो फैफ्लादों आंसो रायनो नोंबोसो एखेखा मालायनि न' थांनानै जौ गुदुं नागिरग्राया नोंबो नङालाय बिमा आं बेखौ लाइखौनो होथारोमोन माबोरै फैखो दिनै मा फिसाजो लोमजादों होननानै बारा मोजां नङा मानसिया गावहा खारग'गारनायसो गोजोनथों